Hello guys, welcome back to another video. नोंथांमोननिसिम आंनि गोदान भिडिअ बयखौ बरायनाय जाबाय। गाइस आं नोंथांमोननो मोनसे आङो देखायनो नागिरदों मबाइलनि बे मबाइला दाखालिनिफ्रायनो चार्जिं लायाखै। मानि थाखाय लायाखै आं बेखौ हमनानै मोनाखै दायो। ओमफ्राय आं माल्टिमिटारजों चेक खालामना नायगोन। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। माल्टिमिटारजों चेक खालामगोन आं नै। बेखौ आङो मैया लाना फैदोंमोन 350 आव नै बेखौ सोदोंमोन आं दायो बख'फिनबाय बेखौ। बेनिफ्राय आं बेखौ आंनिया बै बोराया बे बुस्थुखौ पिनखौ हामा जाबाय होननानै चेन्ज खालामदोंमोन आङो। बेनिफ्राय बेबो हामा जायाखै। आं चेक खालामबाय। दायो चेक खालामफिनगोन आं ट्राइ खनसे फिन। बेनिफ्राय नै चार्जिंआनो जाया बियो। हरसे चार्ज होबासो फुल चार्ज। हरसे पुरा 12 घन्टा नांखागोन नै। बेनिफ्राय बेटारियाबो थिगानो दं। चार्जिं पिनाबो थिगानो दं। बेनिफ्राय जाय जोङो बे पाताजों लाइना थांदोंना थाङाखै बेखौ चेक खालामनांगोन फार्स्टआवनो। नायनायसै आं बारा मेकारबो नङा, होमबाबो आं सोलोंगासिनो दासिमबो। नोंथांमोना नायलांबाय था। बेनिखायनो जायाबा जायासै आं दिनै हामा जादा जा आं बेखौ चेक खालामगोन। नांगौबा बे मबाइला आंनिया लस जाबा जाथोंसै। नायनानै आङो बनायथारगोन। मेकारनो बेसेबांथो गारबाय थानो फैसा। आं नायथारगोन बेखौ दिनैनो। नोंथांमोनाव आंजों लोगोसे थांफाबाय थाबानो जाबाय दे। गाइसफोर दायो जोङो मबाइलखौ खेवना लाजोबनोसै। नै फार्स्टआव जोङो फिंगारप्रिन्टखौ बख'ना लाग्रोबाय। जेनेबा फिंगारप्रिन्ट बेखौ बख'बाय। बेनिफ्राय मोनसे मोनसे बोखालांबाय थानांसिगोन। नै बेफोर नटफोरखौ खेवना लादो फार्स्टआवनो। दायो जों इन्जिनफोरखौ खेवना लाजोबनोसै नै। ओमफ्राय नटफोरखौ मोनसे मोनसे खेवलांबाय थानोसै आरो नै दा कभारफोरखौ बख'ना लाग्रोबाय जों दा। दायो जों नै जालायबाय बेखौ। जालायनायाव नै एसे आन्दाज जाबायमोन, आं पात्ता गैया बेखौ। नै जालायगासिनो। नै दायो जोङो बै क्लासाव बेयाव खाथियावनो थाखायो माबानि बटनि बेयाव जों जालायना लाबाय नै। ओमफ्राय बिथिंबो मोनसे जालायना लाबाय। नै दायो गाइसफोर जाबाय। सार्च खालामनायदों एम्पियार बेखौ डाउनलड खालामब्लानो मोनो। दायो 360 70 इदि खारगासिनो दं। बियो मथा मथि 400-500नि गेजेराव थानांगौ। होमबानिया जोंनिया चार्जिंआ मोजाङै हाबो। दायो जोंनिया 320 हाबबाय। फार्स्ट टाइमावथ' बियो 120, 130, 150 इदिल' जायोमोन। दायो एसे मोजां जाबाय आरो चार्ज हाबनाया। बांसिन बियो 400-500नि गेजेराव थानांगौ। होमबानिया मोजां चार्ज हाबो आरो। दाबो सोलिगोन, एसे थाबैनो हाबगोन बियो 370। बांसिन चार्ज मोजाङा 1000 इदि थाङो। 1000 बेफोरबायदि थाङो। 1000 एम्पियार 2000 गाहाम थाङो 2 एम्पियारा। दायो बानायनाया मोजाङानो जाबाय। मोजां प्रमान मोनदों आङो बानायनानै बेखौ। ओमफ्राय आंना बे फार्स्ट टाइमाव चार्जखौनो लायामोन, दायो लाबाय। बडिफोराव लोगोफोर मबाइलनि बडि एबा माबा पइन्टार मोनसे थायो। पइन्टार जिखुनु पइन्टार थाखायो आरो माबा खाथियाव, पाता खाथियाव। बे पइन्टारजों बे बडि टाचजों 5 भल्ट जानांगौ। दायो आंनिया दायो 5 भल्ट जायाखैमोन। बियो मथा मथि 5 भल्ट बिदिनो एसे बारा थानांगौ। ओमफ्राय दायो आंहा दङमोन 5 भल्टखौनो थाङाखै, 4 भल्ट बेसेबांबा थाबाय थादों। मालाबा समाव 3 भल्ट मोजां 5 भल्ट खाराखै। बेनिखायनो बियो बिराद स्ल'है थांदों माबाया चार्जिं जानाया। बेनिखायनो आं दा मा खालामखो, मोनसे बै डाइरेक्ट चार्जिंनिफ्राय बैयाव जाम्पार बारहोबाय आं। माने बिदि जाम्पार बारहोबाबो जायो। ओमफ्राय नों आइसिखौ चेन्ज खालामनो हायोबालाय एसिम गिदों एसिम चेन्ज खालामनो हागोन। दा आङो बेफोरबायदि रोङा नालाय। जोंनि उदालगुरियावबो बेफोरबायदि मेकार गैया। आइसि डाइरेक्ट चेन्ज खालामनाय, डाइरेक्ट जाम्पारसो बारहोगोन बिसोरो। आरो जाम्पार बारहोब्ला मोनसे लासै लासै बियो 6 मास 5 मास बेनि उनाव लासै लासै मबाइला हामा जालांनो हागौ। माने डाइरेक्ट भल्टेजआ गोदोर खारलांनाय जाखायो नालाय। 5 भल्ट बा 5 भल्ट। ओमफ्राय बै
मिसिंनि गेजेरजोंबा बेयाव अनेक मिसिं थानानै कन्ट्रल खालामग्रा थायो दा बेयाव डाइरेक्टलि जोङो हाइ भल्ट साप्लाइ हरनाय जायो मिसिङावनो माबायाव मादारबर्डआव बियो एसे मिसिं मादारबर्डखौ हामा खालामनो हागौ आरो लासैनो दायो आं बे मबाइलखौ सासे लोगो आंनि लोगो हारसाया लागोन होननायखाय आं बहुत खमावनो आंनो हरबाय बेखौ दायो बानायनानै लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोना साबस्क्राइब लाइक शेयार खालामदो आरो नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ गोजोननाय जासिहरनाय थाबाय आरो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट हरबानो जाबाय बाय बाय